बे फोननाय बे जानाय बे गोथां जानांगौमोन गोसोम जाबाय So hello guys, good morning. Ini video morning जाबाय आरोना माने दिनै माने मोनसे माने मुलि लायनो थांनो नागिरदों आरोना माने दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना होमबासो बुजिना मोनगोन माने मोनसे मुलि लायनो थांबाय दं आरोना दा आबौजों आंजों बिराद फुङावनो लादों आरोना दिनै मर्निं ओमफ्राय आं दा नै माने वाटार साप्लाइआवसो दंफैयो आरोना नै बेनो जाबाय जोंनि वाटार साप्लाइ आरोना नै ओरैजाय नै बिदिब्ला गाइस भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना गाइस। A few moments later. दा फाइनाली गाइस माने मुलि होग्रा न'खराव मोनफैबाय आरोना ओमफ्राय माने मुलि होनोबा माने जोंहा आबौआ माने 5-6 बोसोरनि सिगां माने सैमा अरजादोंमोन आरोना माने न'नि सैमाजोंनो माने फिसा गोनांमोन आरोना फिसा गोनां माने अरदोंमोन आरोना ओमफ्राय माने दा माने आथिङा बिस जानानै माने साखांबाथाय थाबायनो हाया जायो आरोना बिनिखायनो माने दा मुलि लायनो थांदों आरोना गाइस बेखौनो माने नोंसोरनो एक्सप्लेन खालायबाय आरोना गाइस। ओमफ्राय माने 6-7 बोसोरनि उनाव जुदि माने मुलि खाफिननांगौब्ला माबायदि खाफिननांगौ बेखौनो माने आं देखायलांसै आरोना गाइस। ओमफ्राय बे भिडिअखौ स्किप खालायालासिनो फुल नायदो आरो हायोबा शेयार खालामदो आरोना गाइस। बाराबा गोसोम जायो आरो माबा जायो गोसोम जायो ओमफ्राय दा जेसे गोबाव दं एसे गोसोम जागोन इयो बे फोननाय बे जानाय जाखानाङा आरो जानायखौ जाखालांसै आयदाफोरखौ फोननायखौ होनसै गोमो नङा बे सोमसिनगोन बे गोसोम जाखायो ओरैनो बे गोसोम ओरैनो गोथां जानांगौमोन गोसोम जाबाय दैया बांद्राय लोंनांगौ गलायना ना गब सोनानै दै लोंनांगौ गलायनानै जागोन दै नों गलायनानै लोङाखौ हायाबा इखायाबा दे गब जानानै दैखौ होनबा एसे गासिबो खेबसेनो फुथुमना माबाना लादो मोजांनो लादुरा बानायदो ओंखारमारदों बिस दावखोदोंबा गावनावबो बास बेखौ दोनदो ओंखायनो मोजांबाबो जाखाथारनांगौ जिबौनिफ्राबो बिदिनो दैनि जिबौ होननानै खायसे जाया जिबौ दं दानिया दायो नुवाखै दे फैनाया सायग्राबा बिजौनाय साल बिजिलाबा मा दैजोंसो प्लास जाहैगोन नालाय एसे फोलाव बेखौ नङा दे लागायावसो आं बेखौ खावसेल' लगायनोसै नोंनो दा दसे था 1 मिनिटसो बे बिराद आथाखाया मुलिया औ लामाजों खारनांगोन मोनबा थुफ्लंनांगौ दै मोनबा थुफ्लंनांगौ गावनांगौ दे गोलावल' खालामदो गावनांगौ गावबासो माबायो थैल' ओंखारहोगोनलै आं जेनथेन नोंनि सिमासा हायाबा ना थै ओंखारदों ओंखारगोनब्रा र' ओरैनो माने मा थै बिगुरा रोजामालै नोंनाबो सानैसोआव सानै खालामनानै बोरै जाबा र' जाबाय गहांबायना बारा दे थुदो खोमा बारा रे माथो ओंखारबाय बिदि मोनसे मोननै मोनथाम मोनबा जाबाय खावसेल' होगोन दै दा खावसे दा नों बिदिनो थुफिनबावनांगोन थै दुरुनना माबाफिननांगोन इयो माबाया हाबनो मुलिया आं होगोन ना नै इयाव खालामफैनांगोन नोङो सोलायनांगौ दै खनबा थुनांगौ थै मोनबा ओंखारथारनांगोन
मोजां बे थैखौ माने बे बुस्थुआ बोगोन आरो बे मोदोमा सोबसिगोन रा इनि माबाया गुदुंजों प्लास जागोन बोराया ओंखाम जाहैबाय बोराया ओंखाम जाहैबाय आंनि लोगो खालामनांगौ ना मानसिफोरा बारा फैयाखै मानसिफोरा बारा खायाबा थागोन दा थाखायो खोमा दा खानाङा सिथाबखायोना खानाङा मथथे खानायनि जेबो प्रब्लेम गैया माबा बोदोंना एसे माबायदि मोनदों बे माबाबाय नालाय ओंख्रिखौ मा मोनजाया बिजौखौ माबा मैथा जानाङा बे एम्फौआलाय एम्फौ लाथाखौ बिदि आरो मैथा एम्फौ लाथा बेनिफ्राय बयलार थाइलेण्ड जेनेबा बे आरो सालानि नाखौथ' गासैखौबो उनाव मोनजागोन आरो गोरानानो जा गिसियानो जा देनां हामबा जाफिनलाय सागा देनां हामबा जा एम्फौ हामब्लानो जाबाय आरो मथथे आलु दालि ओमफ्राय बिजिखौथ' खोन्थाखाबाय ना थुनो माथो हायोबा लायनो होनदों बेलाय गाव लायनो होनदों माने गाव लायगोन ना मुलियाथ' एसे दाम लाया सोलायनो होनदों बिदि निदेलजों लथानि फिसालिया निदेलखौ लथानि फिसालिया लखिमपुराव मोनसे जायगायाव मोनो लथानि फिसाजो बोरै लाबोयो